दिनै 52 बोसोरसालियाव जुथुम्मानि जोबथा सानमोन आरो बे गेवलां मेलाव प्राय 2 लाखनि बारा सुबुंफ्रा बेयाव जेथिं नायो बिथिंनो सुबुंनि बाना आरो बर' आइ आफा रायजो राजा बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै फुंबिलियाव ओंखारबोदों जानाय लोंनायनि बेबायदि थासारि मोनाखैब्लाबो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जुथुम्मायाव देशनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा बाहागो लागोनखौ मिथिनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बाहागो लागोनखौ मिथिनानै जोंनि हांख्रायनाय आरो खावलायनाय बायदि बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन हारि माहारिनि रायजो राजायाबो बेयाव दले बले हाजार लाखनि संख्यायाव बेयाव बाहागो लाबाय। आं गिबियावनो भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ गाहाय आलासिनि मासिया आजावनानै दिनैनि बे गेवलां मेलाव बाहागो लानायनि थाखाय बर' हारिनि आरो बड'लेण्डनि आसामनि बर' सुबुंफोरनि जानानै गासै ओनसोलनि जानानै आं बिथांखौ गोसो गोरबोजों साबायखर बावदों। आसामनि गिबि मन्त्रि बिथांखौ आं साबायखर बावदों आरो गासै बाहागो लाफैनाय आइ आफा रायजो राजाया जि दुखु खस्थ' सहायनानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होबाय बे थारैनो मोनसे जारिमिनारि जुथुम आरो बे 52 जि जुथुम्मानि गेजेरजों जारिमिनाव जोङो मोनसे अमर हांखोजों जोङो लिरबाय जे भारत उदांस्रिनि दिनैनि समसिम आरो दुलाराय बर' फरायसा आफाद 1967 मायथाइनि गायसननायनि उनाव दिनैनि बे 58 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि अपेन सेसन जि गुबै आरो गाहाय हाबाफारि बेयाव देशनि नखर मन्त्रिया गाहाय आलासि महरै बाहागो लादों। बेनो गिबि आरो बियो जोंनि मोनसे जारिमिनारि चेप्टार। बिथांनि जिखिनि स्पिच दङमोन मोनफ्रोमबो स्पिचआ जोंनि गोसो गोरबोखौ जोबोद गोसोआव गोरबोआव जोंखौ फोनांदों आरो मोनफ्रोमबो खोथायानो हारि दानायनि हारि सिबिनायनि थाखाय ओंथि गोनां। बड'फानि मुङै थांनाय 1 दाननि सिगां बिथांखौ जों लोगो हमदोंमोन पार्लियामेन्ट हाउसआव आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि होदोंमोन जे बड'फानि मुङै फ्लाइअभार नङाबा लामानि मुं मोनसे गोदान दिल्लीयाव दोननांगौ। बे खोथाया स्पष्ट जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जोबथा थान्दै मेलाव जोङो माखासे रिजलिउसन एडप्ट खालायो। बेनि उनाव जोङो जि गोजाम आफाद दानि आथिखालनि बे आफादखौ डिजलिउसन खालामनानै संबिधानाव होनाय बायदि निउ कमिटि फर्मेशन खालामो। दा दिनैनि जि मोनसे गेदेरथार हाबाफारि बेयाव बायदिसिना सिकिउरिटि एरेन्जमेन्ट बेयाव मानगोनां गाहाय आलासि नखर मन्त्रि बिथांखौ बरायनांगौ रायजो राजाखौ बेयाव मोजाङैनो मोजां गोबां गोजान जायगानिफ्राय जिल्लानिफ्राय बाहागो लाफैदों बिथांमोनखौ रिसिभ खालामनांगौ नखर मन्त्रिखौ रिसिभ खालामनांगौ गोबां प्रट'कलनि खोथा दङ आरो बे गासै बिथिंखौ नोजोर होनानै जोंहा बर' बिमा गौथुमनि सायाव सावरायबावनांगौ दङमोन बर' पिपल क'अर्डिनेशन कमिटिनि सायाव सावरायनांगौ दङमोन बर' गोजोन गोरोबथानि माखासे रिपर्टखौ आङो मैया हाउसआव साबमिट खालामदों रिपर्ट आकारै खिन्थु बिनि सायाव जिल्ला आफादफोरनि अपिनियन बिथांमोननि जिखिनि सावरायनाय बे स्कपखौ जों होनो हायाखिसै 1टा बाजासिम सावरायनायनि उनाव जोङो नुबाय जे एनादार जोङो 3-4 घन्टा नांगोन आरो फुंबिलि सोरां जागोन। फारसेथिं नखर मन्त्रि बिथाङा फैगासिनो दङ गोबां जायगायाव गारि दैथायहरनाय जादों बे गारिफ्रा टाइमलि सहैयाखै रिपर्टफ्रा जोंनियाव फैबाय थादों गासै खोथाखौ नोजोर बोनानै जोङो 1 दाननि थाखाय नैबे लास्ट डेलिगेट सिटिंखौ जों एक्सटेनसन खालामदों आरो मोजां सम मोजां सान लानानै जों मैया डेलिगेट हाउसआव गासैबो डेलिगेटनिफ्राय सेंसन लादों मोनसे रिजलिउसन ड्र खालामदों जे 1 मासनि गेजेराव जिखिनि सावरायबावनांगौ दङ अफिसियेल रिजलिउसन जोङो ड्र खालामनांगौ दङ आरो गोजाम कमिटिखौ सिमफायनानै गोदान कमिटि दानायनि जि मोनसे हाबाफारि दङ बेखौ जोङो मावफुंगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि केबिनेट कमिटिया बबे जायगायाव बेखौ खुंगोन बिनि सायाव सिद्धान्त लागोन। जोंनि लास्ट डेलिगेट सिटिंआ दतमा फोथाराव खुंनाय 52थि बोसोरसालियाव जुथुम्मानि मुङैनो जागोन बे फोथारनि मुङाबो थागोन जास्ट जायगाखौल' जोङो मोनसे परिबेस परिस्थितियाव नायनानै जोङो बेखौ खुंफुंगोन खिन्थु गासिबो रिजलिउसन बडि फर्मेशन आरो निउ बडि फर्मेशन
माने गोजाम बडि डिसलिउसननि खामानिया एखे प्रसेस एखे परिकल्पनाजों 1 दाननि गेजेराव बियो मावफुंनाय जागोन। गोजोन्थों। केपिटेल 140 कौटि थानाय भारत हादरनि बे जनसंख्यानि मोनसे राजथावनि बेयाव देश विदेशनि एम्बेसि दङ आरो देश विदेशनि मानसिफोरा बेयाव बाहागो फैयो दा बेखायनो बड'फाया सोर बेखौ जोङो नेशनेल लेभेलाव लांनांगौ इन्टारनेशनेल लेभेलाव लांनांगौ आरो दिनै जोंनि दाबि बायदि बिथाङा स्वयं दिनै घोषणा खालामनानै गालांबाय फैबाय थानाय एप्रिल दानाव अफिसियेलि बड'फानि मुङै खोब मोजां परिबेसनि गेजेरजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग मुङै दोननो थाखाय भारत सरकार अलरेडि थांखि लाबाय आरो बेखौ बेखेवनायनि हाबाफारि लागोन। नैथि खोथाया जाहैबाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां बर'नि थामोन्था रैखाथि आरो जि आत्मनियन्त्रणनि थाखाय जि सिमां नुदोंमोन बे गासै सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय बिथाङा मोनफ्रोमबो बड'फानि सान्थौ सानस्रि सिमांखौ मावफुंनायनि थाखाय भारत सरकारा माने बिबान लानानै खामानि मावगोन बेखौ बिथाङा फोरमायलांदों आरो बे खोथाफोरा जोंनि थाखाय बेसेबांबा माने ओंथि गोनां। बर' गोजोन गोरोबथानि जिखिनि दफा 80% दासिम जिखिनि मावफुंबाय बिथांनि जि रिपर्ट आरो बे मावफुंनायनि उनाव आद्रा थानाय जेरैबायदि जों आगामि सेसन मावनांगौ 125th एमेन्डमेन्ट पार्लियामेन्टआव बेखौ बिल लाबोनांगौ कार्बि आंलंनि इस्युआ जोबनांगौ बर' कसारि काउन्सिलनि इस्युआ जोबनांगौ आरो एनडिएफबिनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदाङाव लाबोनांगौ। बिथाङा मोनसे गासैखौबो बुङाखैब्लाबो बे खोथाखौनो प्रमान खालायो जे फैबाय थानाय 2 बोसोरनि गेजेराव एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ 100% मावफुंनानै बर' गोजोन गोरोबथानि जिखिनि कमिटमेन्ट बेखौ फुरा खालामगोन होननानै बिथाङा घोषणा खालामदों।